हारसिंनि बिराद खस्थ' जाखादों रावखौबो लाफायाखै होनायनि जायगाया सफैबाय बेखिनियावनो होनोसै माने जगार लाबोदों बावनो थाखाय बेखिनिखौ दिहुननानै लाजोबखानोसै नै धुप बिबार बायदिसिना लाबोदों एन्ड नै बिबार दैबो लाबोखाबाय बथलसे दै नांगौ जायो नालाय बेनि उनावहा बे जाबाय थालिर बिलाइ लाइजुलाइ बुङो एन्ड जेबो गैला बेयाव माने लोगोफोर आं बावनायनि जगारखौ लानोसै रायलायबाय थाथ'ला माने दायो खला होखांनानै फैबाय